हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बर'नि मोनसे समनि बयजोंबो सिनायजानाय सासे फावखुंग्रि जुनाली बसुमतारीनि बिथांनि सोमोन्दै आरो बिथाङा मा सावथुनाव फाव खालामबोखो बेफोरनि सायाव सुंद'यै सावरायगोन। स' नोंथांमोना बेफोरनि बागै भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर फावखुंग्रि जुनाली बसुमतारीनि जोनोम थावनियानो जादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागानपारा बुग्लामारि गामियाव आरो मिथिनाय बादिब्ला बिथांनि जोनोम खालारानो जादों 1993 एबा 1993 मायथाइनि 1 एप्रिल खालारखालि बिथाङा जोनोम मोनदोंमोन। स' लोगोफोर फावखुंग्रि जुनाली बसुमतारीया हाबा जादोंना जायाखै एबा जुलि जादोंना जायाखै गोबाङानो मिथिखायो आरो गोबाङानो मिथिया। स' बिनिखायनो आङो बुंना होनोसै फावखुंग्रि जुनाली बसुमतारीया गोबां बोसोरनि सिगाङावनो जुलि जाखांबाय आरो बिथांहा दायो सासे फिसाज्लाबो दङ। स' लोगोफोर बिथां जुनाली बसुमतारीया सोरजों जुलि जाखो आरो बिथांनि फेमिलियाव सोर दं आरो बिथाङा दायो बहा थायो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि आबुङै मिथिनोब्ला बिथांनि जनालीनि जिउ मुंनि मोनसे इउटुब चेनेल दङ। नोंथांमोना बे चेनेलाव थांनानैनो बिथांनि Q&A भिडिअ दङ। स' नोंथांमोना बेखौ नायोब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन आरो आङो दा बिथांनि लाइफनि सोमोन्दै जेबो बुंनो थांला आरो दायो जोङो सावरायसिगोन बिथां जुनाली बसुमतारीया बर' सावथुन मुलुगाव मा सावथुनाव फाव खालामबोखो बेफोरनि सोमोन्दै। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो फावखुंग्रि जुनाली बसुमतारीखौ गोबाङानो सिनायखायो आरो मिथिखायो। बिथाङा सासे मोनसे समनि जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे राफोद फावखुंग्रि। बिथांनि सावथुनाव एक्टिं खालामनाय गाबनाय मिनिनाय बेफोरखौ नायनानै गोबां रायजो राजाफोरानो मोजां मोनोमोन आरो बिथांखौ अनसायदोंमोन। स' लोगोफोर बिथांनि फाव खालामनाय माखासे सावथुनफोरखौ बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम फोरमायग्रोनाय जायोदि स' आङो जाखिनि कालेक्ट खालामनानै मोनदों बेखिनिखौल' नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। जुदि आं मख'नायनि अनगायै माबाफोर सावथुन थालांदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय। आरो आं बे सावथुनफोरनि गेजेरावनो बिथां जुनाली बसुमतारीया मेन रल हिसाबै फाव खालामनाय आरो माब्लाबा सापर्टिं हिसाबै फाव खालामनाय बेफोर गासैखौबो लाफानाय जादों दे लोगोफोर। स' बेखौ आं सिगाङावनो बुंग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर बिथां जुनाली बसुमतारीनि फाव खालामनाय माखासे सावथुनफोरनि फारिलाइयानो जादों नागिन, गुमैनि लोगो, उदां रोमै रोमै, हाजो खर'नि सिख्ला, रुपहि दैमानि गाथोनाव, अनसुला मोदाय, गाबा सोलायो, निखावरिया फाप नङा, सना माइनाव, होमब्ला, मिस्टार रेन्जार बाबु, हायनामुलि ब्रैथि खोन्दो आरो मिस्टार बड'लेण्ड खिथेर दायनाया सोर। आरो बे दायनाया सोर सावथुना बै समाव बेस्ट फिल्मनि एवार्डखौबो मोननो हादोंमोन। जाय सावथुनाव फाव खालामदोंमोन जुनाली बसुमतारी आरो रैमाल बिथांमोना बे सावथुनाव बिब' फंबायनि फाव खालामदोंमोन। आरो बेफोरबायदिनो सोमखोर सिमां, माया, जुलिनि उनाव, आलाय आरो अरन, फेलें दाजाथों, जिउआव हांमा बेफोर सावथुनाव फावखुंग्रि जुनाली बसुमतारीया फाव खालामबोदों। स' लोगोफोर बिथां फावखुंग्रि जुनाली बसुमतारीनि फाव खालामनाय सावथुनफोरा आरो थानोबो हाबावगौ। जायखिजाया आङो जेखिनि कालेक्ट खालामनानै मोनबाय बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनाय जाबाय। नाथाय आथिखालाव बिथांखौ सावथुन मुलुगाव फाव खालामनायखौ नुनो मोनलिया आरो बिथांहा मोनसे जनालीनि जिउ मुंनि मोनसे इउटुब चेनेलबो दङ। बेयावबो बिथाङा 3 मान्थसो जाबाय भिडिअ होआखै। स' नोंथांमोना फावखुंग्रि जुनाली बसुमतारीखौ मोजां मोनोब्ला बिथांनि जनालीनि जिउ मुंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आरो फावखुंग्रि जुनाली बसुमतारीया नोंथांमोननि सोरनि फेभरेट एक्ट्रेसमोन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय।